गावदों आरो मोखाङाव थांनानै होसो होसोनो गावबाय 5 लाख रांखौ आं होआबा आंनि देहायाव फाब नांगोन। मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा बै बिटिसि इलेक्सन समाव दिनै मुंख्लं जालांनाय जेनाखि एनडिएफबिनि सोद्रोमाफोर बा एनडिएफबिनि फेमिलि मुंख्लं फेमिलिफोरनि सिगाङाव मा बुंनानै लायामोननो गावनि बिखाखौ सौयै आङो बे 5 लाख रांखौ होथारगोन अनसुंथाइखौ जेनाखि आन्दालननि थाखाय थैलांबायबा होननानै ओरैबादि समाय लानायफोर बादि बुंनानै बिथांमोनखौ बुरखायना लाना फैदोंमोननो नाथाय दिनै बिथाङा होनाय जायासै। दा बे हिसाबैनो दिनै मुंख्लं न'खरनि सासे बिमाया दिनै गाबै बे रावखौ फोरमायदों। नोंथांमोनहा खोनासंनानै लालांदो, जोबजासिम खोनासंनानै लाबा बुजिजोबगोन। हावनांगोन होननानै बेबायदि बुंदोंमोन। दिनै बेफोर बाथ्राया बहा गोमालांखो जों दासिमबो हमना मोनाखै। आंनि बिसाय जायोमोन बेखौ हाजोआव गावदों आरो मोखाङाव थांनानै होसो होसोनो गावबाय। उरखाव गोरा ब्रह्मआ होदोंमोन बेखौ जोंनो खावलायनो सानदों जोङो सरकारखौ मानो होआखै मानो थाखै जोंनो मोनहोआखै। सानसे दिना बुंदोंमोन प्रमद बर' सारा जोंखौ न'नि न'सिम फैनानै लाइजाम होफैनानै जोंखौ गावनि मिटिङाव लिंदोंमोन। जों थांदोंमोन। जोबोर बियो गावनि गोसो बिखा सौयै बुंदोंमोन आं होथारगोन, आं बे आन्दलनाव मुंख्लं जाजानायफोरनि थाखाय आं 5 लाख रांखौ आं होआबा आंनि देहायाव फाब नांगोन हावनांगोन होननानै बेबायदि बुंदोंमोन। दिनै बेफोर बाथ्राया बहा गोमालांखो जों दासिमबो हमना मोनाखै। माखासेनो होनानै जोंनो मानो होआखिसै? जोंहा दुखु दङ। जोंनि गेजेरावनो माखासेया मोनबाय, माखासेनो मानो होआखिसै? जोंखौ मानो थगायखो? आंनि न'खरा माबायदिमोन? आं दायो बिलाइ खायै मालायनि बारियाव आं न'खरखौ खुंनो गोनां जादों। आंल' नोंहा गोबां 12 जन 13 जन दङमोन जोङो हैदिनखालि। दाबो दुखु बावाखै जोङो। सोरबा थैलांबाय, सोरबा दङ, हौवाफोरबो हिनजावफोरबो दङमोन जोङो। आंनि फिसाइखौ एना गावथारबाय।